हादाननि आइफनखौ दिनै वाटार टेस्ट खालामनायनिसै जायो नैबे दैयावहाय Hello guys, welcome back to my mini vlog. So logoफोर दिनै आं भिडिअखौ मोननिफ्राय स्टार्ट खालामदों पुरा जंगल हाग्राबारि गेजेरावसो आं दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामदों माने आङो दिनैहाय हादानावसो दंफैयो लोगोफोर हादान जेनाखि आयना बाजार खानजं बाजार बर'नि नामजों बर'नि मुङैनो दोननाय बर' गामि आयना आरो खानजं नैबे खानजं दखाननि एसे साहा लालिगुरि होननाय मोनसे गामि दङ बे लालिगुरि गामियाव हादानाव जों गामिनिफ्राय फैनाय जोंनि आयं बिगुमै गुमै बिदा बिबौफोर जानाय गोबां खारबोदों आरोना दा बिथांमोननि न'खौ भिजिट खालामनो थाखाय आं दिनै फैदों हादान लालिगुरि बे सेलेखाजों ओमफ्राय नैबे ओरै सेलेखानि एसे ओरैनो थालाङो आरोना लामायावनो थ' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ आराम्भ खालामनोसै जायफ्रा नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो हागोन आरो जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नोंथांमोना नायलांबाय थादो आरो लाइक कमेन्ट होनो दाबाव लोगोफोर थ' दा एसे नायना लादो लोगोफोर माबायदि हादाना दा सम माबायदि जानानै दङ दसे उनावहाय आं नोंथांनो भिडिअखौ माने भिउखौ दिन्थिलांसिगोन आरो बिथिं ससे ओंखारोब्लानो लामायावनो मा दंसै नैबे दंफाङा बेयावनो दै बोहैनाय दङ आं जेरावनाखि भिडिअ स्टार्ट खालामदोंमोन थ' नैबे गिर्जा लालिगुरि गिर्जा बिनि एसे ओरै थांबानो गुमैनि न' जेरावनाखि जों आलासि जाफैदों दिनै बेखौ नुसिगोन माने हादान बायदिखौ नुलाय आरोना फुराना गामिफोर बायदिसै फुरा गय जाजोब्बाय नै गयानो देरजोब्बाय बोसोरनैसोनि बोसोरथामसोनि उनावनो बबेबालाय फिथाइ थायसिगोन बिबार बारसिगोन बे आबौनि न' बैयो गुमैनि आबौनि न' नैबेबो बिदानि न' एम्फौ फिसिदों नै एम्फौ आयौ गिदिर गोलाव नै ओरैबो दं नै इन्दि बिलाइ ओरै फिथोब खाजोब्बाय नै आंबो जाजानो गिलाय लाङाला एम्फौ जिरदों नै जानो लांनायसै नायखौ आबैया गाबलायबावदों फुननायनि आबौलाय मानो गाबखो सिंसाब दै हादाननि ओमफ्राय ओरै आकाश फंबाय दङ आइफनखौ दिनै वाटार टेस्ट खालामनायनिसै जायो नैबे दैयावहाय
आंना फना स्पिकारा थेरगासिनो माने वाटार टेस्ट खालामदोंमोन ना दहैयो बैयाव नाइथि दखाननि एसे ओरैहाय सिंसाब खादोंमोन दा आयंमोन बेयावहाय माने वाटार टेस्ट खालामदोंमोन आं दाने स्पिकारा एसे थेरगासिनो जेबो नङा थैगोन साननानै गिदोंमोन आरोना मबाइलाखौ दा अरजाया दा नै हाग्रा सावगासिनो बिथिं बैनिफ्राय हाग्रा दं दां बैखौ बारबानो लावफानिफोर दै मोनोमोन नामाथाय सोंनांसिगोनसो आयंनाव आलु गायदोंमोन एबाव बुरजोब्बाय दंफां मुरा गोजा दासिमबो माथो ओरैबायदि सना हा मोनफैदोंना आयंआ दाहोनसै बरियाखालै गयफ्रा गोसोमल' जाखायो गायब्लानो नै ओइथिंहाय बेसर फोदोंमोनदां गासिबो फुजोब्बाय बेसर मारा होजोबनायनि एसे गोजानाव फैबाय आं न'आ बैयावसो हनै एसे गोजाननि फैबाय आं मैदेर फैबाय थायोनो बिथिंबो मैदेर नालाय जोंनिथिंबो उफुद्रुदखासै दाख्लैबोथ' जेब्ला जों हादानाव फैदोंमोन ना दाख्लै ओइयावहाय सामरिसा उदालगुरिजोंहाय आयंआ आलासि जानो थांदोंमोन हादानाव ओइदिन हरावहाय खननै खनथाम फैदों मैदेरा होहरनो आरो फैफिननो होहरनो आरो फैफिननो बेबायदिसो माने मय थाबावनाय बिसोरबो ना मैदेनाबो जायगा गैला बेनिखायनो गामि गामि बेरायनानै मा मोनजायो बेखौनो जायो सोरनिबा खाख्लौ जालाङो सोरनिबा कफिखौ बांद्राय जाया खिन्थु गाखुना गालाङो गयफोर सिफायो लाइफां जालाङो बेबायदि आरो थ' मोनाबायबो नै दसे एसे उनावहाय ओरै सामरिसा दाखालि फैनाय आयंनिजोंनो जोङो दिनै थांफिनगोन थागुना जानो लुबैदोंलै लोगोफोर आयंआ थागुना दंना गैयाथाय सोंनांसिगोनसो थागुना दंब्ला एसे जावलाबायना लांनोसै नै मा खाखोथाय मैगं माबा माबि खालाबायबाय नोंथां हनै आंथ' ओरै बेरायनो थांदोंमोन ना थ' लोगोफोर आं गाबोन गुवाहाटि बेक जाफिनगोन गुवाहाटि थांफिनगोन ना ओंखायनो दिनैहाय बेरायस्लाफैबाय आरो एप्रिलफ्रावसो आं फैफिननाय जानायसै दानो फैथ'नाय जानाय नंला